खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ गुवाहाटीयाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गुवाहाटीयाव न'सेनि 3 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। गुवाहाटीनि बामुनि मैदानाव नखरसेनिनो बिमा बिफा आरो फिसाजोनि गोथै देहाखौ मैया पुलिस बिफाना बोखाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला 42 बोसोर बैसोनि जुलि डेका आरो बिनि फिसाय लहित ठाकुरिया आरो फिसाजो रितिका डेकानि गोथै देहाखौ मैया 2 रिंगायाव पुलिस बिफाना बोखाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जुलि डेकाया मरिगावनि आरो गुवाहाटीयाव थानानै रेलवेयाव जब मावोमोन आरो फिसाजो रितिकाया 9 थाखोआव फरायगासिनो दङमोन। रितिकाया मिथिनो मोननाय बायदिब्ला जुलिनि गिबि फिसायनि फिसाजोमोन आरो बिफा गदाय लहित ठाकुरियाया रितिकाजों गाज्रि सोमोन्दो खामोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सायाव आसामनि CID हान्जाया नायबिजिरगासिनो दङ। गसाइगावआव मोसौ सिखावनि उदखार। नोंथांमोननाव मोसौ दङब्ला नोंथांमोना सांग्रां जाखादो, मानोना गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव सानफ्रोमबो मोसौ सिखावा बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पद्मपुखुरी गामियाव थांनाय 9 फेब्रुआरि सानखालि हरनि समाव सासे सुबुंनि मोसौ गलिनिफ्राय सिखावा हालिसे मोसौ खावनानै लांनो नागिरनाय समावनो रायजो राजाफोरा सिखावखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव सिखावखौ गसाइगाव पुलिस बिफाननो गथायनानै होनाय जादोंमोनब्लाबो सिखावखौ पुलिसआ जेबो साजा होआजासे हगारनायनि रायजो राजाफोरा अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। जेबो राहा गैयै जानानै मैया रायजो राजाफोरा बेबायदि सानफ्रोमबो मोसौ सिखावनि उदखार जानायखौ नोजोर होनो सोरखारखौ खावलायदों। लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव बेबायदि मोसौ सिखाव जाबाय थानायखौ लानानै रायजो राजाफोरा गिखांनाय फोरमायदों। BTC सेक्रेटारियेटआव आसामनि चिफ सेक्रेटारि डक्टर रबि कटाया दावबायफैदों। आसामनि चिफ सेक्रेटारि डक्टर रबि कटाया मैया BTC एसेम्बलियाव दावबायनानै 17 फेब्रुआरियाव जानो गोनां आसाम बिधान सभानि बाजेट जथुमानि थियारिफोरखौ गुवारै नायबिजिरदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अशक दिप आरो कक्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा मेन्डालिन पार्टिन। बिथाङा आसामनि चिफ सेक्रेटारि डक्टर कटाया जथुमाखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय सांग्रां बिथांखि लानाय आरो गोरोन्थि गैयै मावफुंनायनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै गुवारै सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। गोस्ट राज कर्प्स IA आ फिन खेबसेबाव बर' लाइमोनफोरनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं स्क्रिनिं जागायदों। थांनाय बोसोरनि मुंख'जाथाव जाफुंसारनायखौ बिथा खालामनानै गोस्ट राज कर्प्स IA आ फिन खेबसेबाव बर' लाइमोनफोरनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं स्क्रिनिं जागायदों, जायजों गोदान जोलैनि बावसोमनाय अग्निभिरफोरखौ जौगाहोनाय जादों। तामुलपुरनि गिबि स्क्रिनिंआव गासै 3762 हौवासाफोर आरो हिनजावसाफोरा हादोरखौ सिबिनो गोसो गुदुं आरो थांखिजों सिगांथिं आवगायलांनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्ला काजलगाव गामियारि गाव थिसन फोरोंथाय फसंथान मावख'आव बेसेन नाङालासे बिउटि पार्लार मेनेजमेन्टनि 30 सान फोरोंथाय एबा ट्रेनिं हाबाफारि खुंफुंदों। बे ट्रेनिंआव चिरां जिल्लानिनो गासै 35 सो बेखार लाइमोन हिनजावसाफोरा सोलोंथाय लानो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फोरोंथाय फसंथानाव बेसेन नाङालासे जानाय थानाय गासैखौबो सुबिदा होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनि श्रीरामपुराव थांनाय मैया 515थि महाबीर सिलाराय सान फालिदों। मैया 515थि महाबीर सिलारायनि जोनोम सानमोन। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुरावबो सोनाब कक्राझार जिल्ला आक्रासुनि बानजायनायाव 515थि महाबीर सिलाराय सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, महाबीर सिलारायनि सावगारियाव बिबार बावनाय बायदि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। थांनाय सानाव उदालगुरिनि बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसननि नब्लाङाव रिभिउ मिटिं बानजायदोंमोन। हाबाफारियाव बाहागो लानानै BTRनि गाहाय खुंगिरि थामहिनबा UPPL दोलोनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लाना दोलोनि साफ्रोम मावथिफोरनि सायाव मावलांनाय
मावबिहोमाफोरनि सायाव गुवारै सावरायलायो आरो फैबाय थानाय समफोराव मावनो गोनां मावबिबान आरो गासै दोलोनि कर्मिफोरखौ बागै रिभिउ खालामना दोलोनि गोजोरथिनि बागै बिबान होयो। फैगौ 50 बोसोरनि गेजेराव रुनिखाता फरायसालिमाया रुनिखाता मुलुगसोलोंसालि जागोन होननानै बिरदाव मोसाहारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गुथि बोसोरारि फरायसालिमा सप्ताजों लोब्बा लाखिनानै रुनिखाता फरायसालिमानि गेवलां मेलाव बाहागो लाना बिबुंथि लाखिदों बिरदाव मोसाहारिया। चिरां जिल्ला रुनिखातायाव थांनाय 4 निफ्राय 11 फेब्रुवारि 2025 इं अक्ट'सिम गुथि बोसोरारि रुनिखाता फरायसालिमाया फरायसालिमा सप्ताजों लोब्बा लाखिनानै गोबां हाबाफारिनि गेजेराव हारिमुवारि हानजा सुरनाय दिन्थिफुंनाय, बाथ्रा दान्थेलायनाय, मोसानाय बादायलायनाय, मेहेन्दि फोननाय आरो गुबुन गुबुन बादायलायनायजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै जोबनानै थाङो। क'क्राझाराव गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन। क'क्राझार सोहोरनि ग्रिनफिल्डनि साखाथियाव इस्ट भबानिपुर जेडि र'डआव गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि थागिबि जाखांफुसार फालांगियारि मुस्रि अचिन्त्य नार्जारिनि अनजालि बिसि सतिमा नार्जारिया मैया फुंबिलियाव फुजा आर्चना होनानै इउनिभार्सेल गेम जनखौ बेखेवनानै होबाय। उन्दै उन्दै गथ'साफोरा गुबुन गुबुन गेलेनायखौ बे इउनिभार्सेल गेम जनाव मोनफुंनो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। स्वरुप स्थिति प्रसार संसदनि 116थि माघी पुर्णिमा फोरबो फालिथाया मैया जोबथा सानमोन। चिरां जिल्लानि बिजनी मालिपारा जोहोलाव फोथाराव सोनाब बिजनी आन्चलिक स्वरुप स्थिति प्रसार संसदनि 34थि बोसोरारि जथुमा चिरां जिल्ला स्वरुप स्थिति प्रसार संसदनि 29थि स्वरुप स्थिति प्रसार संसद मिरुनि 17थि बोसोरारि जथुमाया जाफुंसारै खुंफुंजाबाय। थांनाय 10, 11 आरो 12 फेब्रुवारि एबा 3 साननि बायदि हाबाफारिजों स्वरुप स्थिति प्रसार संसदनि बोसोरारि जथुमाजों लोगोसे 116थि माघो पुर्णिमा फालिथाय जयग आहुति होनाय, शास्त्र बिसार, बैसो जानाय प्रसारफोरनो मान बावनाय, लाइसि बेखेवनाय बायदि हाबाफारिजों जाफुंसारै जोबलांबाय। मैया जोबथा सानाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' माहारि दानाय, समाज फोसाबनाय, ब्रह्म धोरोमनि बिहोमा आरो रायजो सोरखार बिटिसि सोरखारा ब्रह्म धोरोमनि लानाय थांखि बिथांखिनि सायाव मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाबा लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।